गिबि निउस दङ। चिरां आरो क'क्राझार जिल्लानि उनाव दिनैनिफ्राय बाक्सा जिल्लायाव जागायबाय एबसुनि सुबुं सांग्रांथि मटर साइकेल रेलिया। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोरनि हा-हुनि रैखाथि, गोजोननि थाखाय गासै बारग' एनडिएफबिफोरखौ उदां खालामनाय, जौ जुवा, फेग्रा मुवा सोबनाय जानाय हुदानि बेरेखा, गुन गोनां सोलोंथाइ बायदि बायदि दाबिजों मटर साइकेलजों हानजा सुरनाय सुबुं सांग्रांथिया दिनै बाक्सा जिल्लानि खारिजा बिजनि दखरा एबसुनि सिङाव थानाय अन्थाइबारि सामथाइबारि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायो। हाबाफारि बादियै फुंबिलिनि गोथार आर'जखौ जागायनानै मटर साइकेल रेलिखौ फ्लेग अफ खालामनानै होयो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आलादा रायजो गरखालेन सोरजिनांगौनि थाखाय गाहाय मन्थ्रिनिसिम मेम'रेन्डाम दैथायहरदों। मैया दिमा हासावनि माखासे गरखा ससियेल अर्गानाइजेसना आलादा रायजो गरखालेन सोरजिनांगौनि थाखाय दिमा हासाव जिल्ला बेंगिरि नाजरिन आहमेदनि जोहै गाहाय मन्थ्रिनिसिम मेम'रेन्डाम दैथायहरनाय जादों। बिटिआरआव थाबैनो साख्रिनि आनजाद जागोन, बे बाथ्राखौ मिथिहोदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। खौरांगिरिनि सिगाङाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुङो दि बिटिआरआव थाबैनो साख्रिनि आनजाद जानो थांगासिनो, गासिबो थियारि जाखाबाय, माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि जाहोनाव एसे लेट जादों होनना। बे रोखा जोंनि गेजेराव जेसेबां लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोर दङ, साख्रिया थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेड, सेकेन्ड ग्रेड, फार्स्ट ग्रेडनि खोथा गैया, जिखिजाया साख्रियानो गावनि थाखाय आंगो। बिटिआर सरकारनि सिङाव जेसेबां पस्ट खालि दङ बेखौ थाबैनो आबुं खालामनो थांगासिनो दङ होनना बुंथियो। बर'नि फिसा उसारानि बसुमतारीया ब्रन्ज मेडेल मोननो हादों। तामुलपुर जिल्ला गरेस्वर गबसारा गामिनि पद्माधर बसुमतारी आरो डिम्बेश्वरी बसुमतारीनि फिसाजो उसारानि बसुमतारीया नेपालनि काठमान्डुआव खुंजानाय 18थि WKI इन्टारनेशनेल काराटे चेम्पियनशिप 2022 आव ब्रन्ज मेडेल देरहानो हानानै ओनसोलजों लोगोसे हारियाव गोग्गानाय लाबोदों। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो उसारानि बसुमतारीया उरिष्यानि भुबनेश्वराव थांनाय मे दानाव खुंजानाय 24थि अल इन्डिया वादकाइ काराटे चेम्पियनशिप 2022 आव उसारानि बसुमतारीया सनानि मेडेल देरहानो हादों। उसारानि बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ गेलेगिरिफोरखौ मोजाङै रायदावा होनना बिटिसिनि एमसिएलए पबित्र कुमार बर' आरो बिटिसिनि इएम रनेन्द्र नार्जारी बिथांमोनासो मदद खालामो होननाबो फोरमायदों। उदालगुरि जिल्ला हरिसिङा थानानि सिङाव थानाय माजुलि बस्ति गामिनि दुखुथिया नखर काथिना नार्जारीनि नखराव बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ फैनानै सुलाद लाफैनायजों लोगोसे अनसुंथाइ होफैदों। बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बिमा बिफा गैजायै गथ'खौ फरायहोनायनि बिबानखौ लायो आरो बे बोसोरनि आनजादा जोबनाय लोगो लोगोनो गथ'खौ लांनानै फोरोंहैगोन होननाबो खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों। लोगोसे भैरबकुन्द ब्लक बिपिएफनि आफादगिरिया फोरमायोदि बिबैखौ गोजौ फाहामथाय होनो थाखाय थाबैनो बेबस्था लानाय जागोन होननानै। बिपिएफ दोलोनि मोनसे गेदेर खहा, बिसमुरि प्राइमारि इउपिपिएल सिङाव दोलोआव जयेन जानाय हाबाफारि। 10 नं देबरगाव बियाब बिसमुरि पिसिडिसिनि बेन्दोङाव थानाय बिसमुरि प्राइमारि इउपिपिएल दोलोनि सिङाव गोबां गुबुन हान्जानि सोद्रोमाफोरा हाबफैनाय हाबाफारि लादों। बिसमुरि पिसिडिसिनि बेन्दोङाव थानाय गं 27 गामिनिफ्राय गं 12 नखरफोरनि गासै सा 20 सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैयो। हाबफैनाय गासिबो सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोनि सोद्रोमामोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिसमुरि हाथाइनि साखाथियाव थानाय पिसिडिसिनि मावखुलियाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों इउपिपिएल दोलोनि बिबानगिरि बिथांमोना बरायो। बे हाबाफारियाव देबरगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिजित गोरा बसुमतारी, देबरगाव ब्लक कमिटि इउपिपिएलनि इनचार्ज मतिहर रेहमान बिथांमोना बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।